खोनासं आरो लामानि मेथाइफोर गोलैलाबायनायखौ जाना बायनाङा। आंखौ गोरलै बायदि मोनदों नामा? माबा गायदांनि फिसालायाबो मा लोमजाथारदोंनो मिरगि बेमार जादोंनो। ए मिथिथारामोनहाय आङो। हा गामिनिखौनो मिथिलाया नोङो। नै जानजिनि फाइन फट गैयानो। आयै गथ'आ बेसेरा दासो देरफुदोंमोन लायो। हा हु फानलायबायनो जाम्बि। ए आं मिथिथारामोनहाय। आयै आं बेरायनो थांनि। बेरायनायल'सो बे गथ'आ खामानि दामानिखौथ' मावखाया। देरथारबायानोलाय साननैसो बावबा बिहामजोआनो मोनसिगोनसो। बिहामजोखौबा माबायदि मोनो खामानि मावग्रा मोनगोन ना मोना? आहाबा बुरैलाय लांबाय। ओइ गायलेंनि फिसाजोआ मार समायना खाहाय बेखौनो लाबोना होफैदो। समायनाबाबो दानि जुगाव खामानि मावनो रोङाहाय फाग्लि। आं रायलायना होगोन र'। दे जागोन दे थ' जोंहा गायदां लाहानाव थांनि र' आं फानलायनो दे। दे आयै बारा मोनदों। बावलांबावनांगौखौसो आं नोंखौ जेरावबो लांबाय। आयै आं थाबा मोनगोन ना? एसे हामनायनि लामायाव गैया नामा बाजै? गैया हा हु फानजोब्बाय नै दा जों थानाय बिथायाल'सै। आयै दासो नेपालाव लांदो बाजै नेपालाव। बेयाव जोबोद गेदेर डाक्टार जाखायोनो हामबाय बायगोन खोमा। नेपालाव लांनायनि राहाखौनो खालामदो बाजै। आखायाव राङानो गरसेबो गैया। नोंसोर नायाबा सोरथो नायबावनो बे गोरिब न'खरखौ? दे जोंबो थाहारफोर लानानै होफैनो नाजासिगोन। हानायमानिबाबो जों नायगोन। देरफुनाय बेस्रा गथ'आ। थाथ' बाबु थाथ' बाजै जोंबो थांसै। जागोन दे। फिसा मा जाथारखो? आयौ सासेयालाय मा जाखोसै? अ माय गड नारलाङाबा गैला आङो। मा जाखो बिनानाव? नै आदा साइकेला पामचार जाबाय आंना। बबे गामिनि बिनानावा? आं सरलपारानि आदा। बिनानाव आं नोंखौ दोनहैनो हागोन नामा? गोसोबा दोनहैनो हागोन आदा। हेलौ सना बुं। आदा आं नोंखौ जोबोद नायनो लुबैथारबाय। मा होनदो सना? मानो नों आंखौसो नायनो लुबैथारबाय नामा? एसे हेलौ आं जायखिजाया फुजाफोरावनो लोगो हमबाय थागोन।
जायालै बिजो फैबाय आं बबेयावथो दंमोन नोंलाय जिरायबाय दंमोन आं आइ न'नि गोजा र'लाय आयै जिरायलाय हामा जाखो इमान लेथ्रा दोनसय हामा बाथ्रासो माबा आयै आं लामायाव मेथाइ मोनजाफैदों जाफ्लांबायहाय आयै बोरैबा बोरैबि मानसि मेथाइसो मा मानसि मेथाइ बिलाय डाइरेक्ट बुंबाय आंना साइकेला पामचार जादों बेयावनो मानसि मेथाइ जादों आं आयै मा होननो नागिरदों बुजिनानै मोनला आङो माबाहाय आयै आंनि साइकेला पामचार जानानै सासे सेंग्राजोंसो गाखोबोदों आङो गोसोथोबाखैथ' नै नोंखौ मा होनदों आयै ओजों फैलाय माथो जालायखो मा बा माव थांनो ओंखारदों बा गस्ला जि गोदानखौ दिहुनलायबाय फिसाजानो गाननो मोना नामा बेरायनो थांसै आंहा लोगो हमना दै सिरि सिरि सोरखौबासो गोसोनाय दं खोमा मोनगोनसो आंजों थांनोसै बाजै हाय आगै होमबा थांनांगौहाय न'आव रावबो गैया मोनाबाय जागोन दे होनबा आं ओंखारनि आयै फिसा मा जाथारखो हनै बाजैया गाबबायसो दं हामाहाय बाजै गाबनाङा हामाहाय बाजै सिखारदो जाबाय दे बाजै दे माबा जोंबो एसे बुंना लाबोदों माबालै जागोन ना जायाखैलै बार'था जाथारबाय नामा बाजै थिखादोलै बाजै बाबु ini sasaया pilih kolam apa karena itu kapan Nardin. बाजै